Hey guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनो थाहरबाय ओमफ्राय दिनै आं मानि सायाव भिडिअ खालामदों नोंथांमोना मिन्थिखाबाय जानो हागौ आंनि अमा मानै दंमोन सिगाङावबो आं देखायखादोंमोन आंनि अमाखौ मानैमोन आरोना ओमफ्राय फानबाय आरो माने गथायैनो फानाखै फुथारनानै फानदों आरो न' खाथियावनो थ'दा आंनि अमाखौ नायग्रोना लानोसै इनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानोसै आं अमाखौ फुथारनानै बेसे मोनखो माने फाननानै बेसे मोनखो आरो आंनि बेस्ट अमा एवार्डखौ अबे बोसोरनिया मोनदों बेखौ आं खोन्थागोन अमानो गिसिबसिबना होदां बेसोरा गरमाव थानोनो हायाखै मानसिनाल' गरम जायाना अमानाबो जायो ओइ मासेनो होनोसैलाय र' एक्स्ट्रा उन्दुनानै सालाखा बे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ ओमफ्राय ना आं अमा लानायनि बिथोराव नैबेनो बेसोर मानैयानो बेस्ट आरो आं इसोरखौनो एवार्ड होगोन जुदि एवार्ड होनो अमा माने आरोना ओरैबायदि मोजांमोन मानसि बायदि माने थाङो खिनोबा बाहेरायाव थाङो ओमफ्राय आरो न' सिङाव फैनानै उन्दुफैयो माने न' सिं नङा न' सिं माने गावसिनि थाग्रायाव आरोना न'नि उनाव दोनो नालाय जोंहा ओमफ्राय बेयाव थाफैफिनो आरो ओमफ्राय निजेनि जानाय टाइमाव जायो ओमफ्राय बाहेरायावबो जाना फैयो आरो बिराद मोजां ओमफ्राय ओरैबायदि उन्दुयोमोन ना माने उन्दुबाथाय हराव गर'दो माने हंख्र'दो सोरबा सोरबा गर'दो होनो सोरबा सोरबा हंख्र'दों होनो ओमफ्राय मानसि बायदि उन्दुखायो माने ओरैबायदि उन्दुयो सोरबा माने लामाखै थांबाना मानसि उन्दुदोंसो सानगोन माने बादावलायगोन माने बिदि उन्दैनिफ्रायनो माने फिसानिफ्रायनो बिदि आरो बियो अमा मानिया ओमफ्राय सिगाङावबो दंमोन सिगाङावबो फानदों अमा इदिनो लाबाय थायो मासे मानै फ्राय मानै लायो ओमफ्राय मालाबा मासेबो लायो आरो ओमफ्राय आइया फिग्रोयो खिन्थु लास्टाव नामा आंनि जायो आरो जोंहानिया आइया फिसानिफ्रायनो फेदेरो ओमफ्राय गेदेर जाबाथाय आं एसे आदार होनो मोनबानो आंनि जाबाय आरो बेथ' जोंना थाखायोना बिमाया मानसि फिसिबाथाय लास्टाव फैसायाबो जोंनि ओमफ्राय माने नामा जोंनिसो जायो आरो आंनिसो अमाया होननानै ना ओमफ्रायो दा एबार जितु आं मानै फानोमोन बेखौ आं फिसानिफ्रायनो मोनदों आरो ना आदार होबोदों आं फिसानिफ्रायनो फेदेरदों आरो बा आंनियानो जाबाय ओमफ्राय आब'आबो फैसा होयो नालाय आब'आबो बायनायाव एसे एनै होफायो माने आवगोलनि बे अमाखौ बायनायनि फैसा जितु फैसा मोनदोंमोन माने बे अमाखौ फाननानै आवगोलनि अमाखौ आरोना आवगोलनि अमाखौ आवगोलनि अमाखौ फाननानै फैसा मोन्दोंमोन आरो बेजों बेखौ बायदों ओमफ्राय बे आवगोलनि अमाया आब'निमोन माने ओंखायनो आब'नोबो एसे होयो आरो ओमफ्राय आइनि आंनि जायो आरो आइयाबो नायो नालाय बुंनो थांबा आइयासो बांसिन नायो खिन्थु नामाथ' आंनि आरोना फुथारनायाव जोंहानि आब'नि फिसालाया जि गाबखादों मानो फुथारदों होननानै फुथारनो होनो बायो माने बियो जिखुनु दाउआनो जा अमायानो जा न'आव फिसिनाय बुस्थुखौ फुथारनो होनो नागिरा माने जि गाबबा जोंहानि अमा उन्दुनायखौ नायदे ओरैबायदि उन्दुयो मानसिफोर बायदि माने अमा मानैया उन्दुबाथाय जेरै सोरबा माने उन्दुबाथाय मानसिफोरा आथिं आखाइ हरलाय लायो बिदि बायदिनो मासेया मासेनाव ओरै हरलायलायना उन्दुयो आरो गेजेराव थाब खिना फैयो कारेक्ट टाइमाव नोंथांमोना आंनि मेथाइखौ बोरै मोनखो आसा खालामनो आंनि मेथाइखौ मोजां मोनदों होननानै खननोथ' रोंखाया होमबाबो आं ट्राइ खालामनायबाय आरो आं बै मेथाइखौ गोसोखांबाय माने अमाया जेरै थाङो ओमफ्राय न'आव फैयो बेखौ गोसोखांनानै आं खनबाय आरो एसे ओमफ्राय बारा गोबाव खालामला होमबा आं अमा मानैखौ फाननानै बेसे मोनखो खोन्थानोसै मानैबो समानखामोन मानैखौबो समान लाबोदोंमोन मानैबो समान आरो समान देरदों नालाय मानैबो समानानो ओंखारदों 13,000 बेसेबांबा आरोना आरो लान्जायावबो दंफायोमोन आं मोजां सान्दिया आरो न'आवबो जानाय जाबाय बेखायनो जिखिनि फानदों बेखौ 13,000 बिदिनो माबा मोनसे लान्जायाव दंफायो आरो ओमफ्राय ओरै
मासेखौबो 13,000आनो मोनदों टटेल आं 26,000 मोनदोंमोन आरो बेनिफ्राय दंमोन लानजायाव आं गोसोआव थादिया बारा बेनो इसे मोनबाय ओमफ्राय आखौ अमा लाफिननो सानदोंमोन नाथाय दा माने जोंनिखि एसे अमानि माने बेमार फैदों ओंखायनो गिनानै आं लादिया आरो ओमफ्राय दोनथ'बाय ओंखायनो नांथ'ला होननानै न'आवबो लाबोनो होदिया ओंखायनो लाबोदिया आरो आङो दा स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदिनो नायबाय थागोन होननानै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन हेल' गाइस हाय गाइस उन्दुदों मानिबो ज' ज' थांखायो अबेबा थांबाबो गारलायलायखाया हरदो खालिबो हरदो